दिनै भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै पाटगाव हायार सेकेण्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोङो फ्रेन्डलि मेट्स जोङो गेलेदों। गासै मोनब्रै टिम, पाटगाव आउटपस्ट पुलिसनि आउटपस्टनि मोनसे टिम, पाटगाव हायार सेकेण्डारि स्कुलनि मोनसे टिम, पाटगाव आन्सलिक एबसु, लोगोसे जोंनि 30 नं क'क्राझार MLA बियाबनि मोनसे टिम। गासै मोनब्रै टिमजों बेहाय फ्रेन्डलि मेट्स जोङो बाहाय दिनै खुंनो थाखाय थाम थिम खालामदों। आरो दायो फार्स्ट जिथु गेम, बे गेमा पाटगाव आउटपस्टनि पुलिसजों आरो पाटगाव आन्सलिक एबसुजों सोलिगासिनो दङ। जोंनि जे गेम, बे नैथि गेम जोंनिया पाटगाव हायार सेकेण्डारि स्कुलजों जोंनि MLA team. थ' दिनैनि जे सान, बे सानखौ जों मेहेर गोनां खालामनो थाखाय बे मोनसे हाबाफारिखौ लादों। बेवहाय गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लाफैदों, गोबां क्लाबफोरनि दैदेनगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों, गोबां स्कुल स्टुडेन्टसफोर बाहागो लाफैदों आरो लोगोसे पाटगावनि रायजो राजाफोर आरो समाज सिबियारि गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैदों। देग्लाय जों नुनो मोनदों जे जोंनि क'क्राझाराव जोंनि भारत उदांस्रि जे सान फालिनाय, बे सानखौ गामाखालि बोसोरनिख्रुइ देग्लाय साबसिनै फालिदों। दाख्लैनिफ्रायनो हर घर तिरेंगा हाबाफारि, तिरेंगा जात्रा हाबाफारि मैया खालामदों, बयबो खालामदों, जोंबो खालामदों, गभर्नमेन्ट अफिसफ्राबो खालामदों, स्कुल कलेजफ्राबो खालामदों, बयबो खालामदों। आरो दिनैबो जों नुदों क'क्राझार गभ SSN MP school गेलेग्रा फोथाराव गामाखालि बोसोरनिफ्राय बांसिन देग्लाय रायजो राजाफ्रा नुजाफैनानै दिनैनि जे उदांस्रि जे सान, बे सानखौ फालिदों। आरो बेनिखायनो जोंबो बेलासि समाव बेवहाय जोङो फ्रेन्डलि फुटबल मेट्स जोङो खालामदों आरो बिनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावदों दिनै बेहाय नुजाफैनायनि थाखाय। आरो भारत उदांस्रि साननि थाखाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायथिखौ आं बे समाव बावहरदों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796, 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।